Hi there, welcome back to the channel. आसा खालामो नोंथाङा मोजाङैनो दं फरायनायावलाय बेसेबां फरायखो आरो माबायदि फरायखो आं दिनै आसा खालामो दिनैनि टपिक आरो डिसकासनखौ नोंथाङा बुजिनाय मोनगोन. Please keep watching. Now let us get going. दिनैनि टपिकआनो जाहैदों मोननै सोलायस्लुआव थानाय हांखोआरि समानथाय जरा. Pair of linear equations in two variables. मोननै variable दे, मोननैल' variable. जोंनि दिनैनि टपिकनि सब टपिक्सफोरानो जाहैदों we will learn concept linear equationनि conceptखौ जोङो सोलोंग्रोगोन. बेनि उनाव we'll try to understand there are different forms of equation. Linear equationनि गोबां form दङ. First formखौ जोङो standard form नैबे. This is standard form. This is standard form. आरो second formआनो जाहैदों slope intercept form. This is this one. बे मोननै सोमोन्दोबो जों सावरायगोन. Okay. बेनिफ्राय जोबथारनायाव live real examples माखासे example जों सावरायगोन. That means बे equationखौ linear equationखौ जोङो real lifeआव माबायदियाव बाहायनो हागोन बेनि सोमोन्दैबो जों सावरायगोन. Okay. जोबथारनायाव we'll have some exercise. 3.1 नि सोंथियाव थानाय माखासे सोंथिफोरखौ जोङो एसे सावरायगोन. फुरा सावरायनाय नङा, मोनसे एबा मोननैसो सावरायगोन. Okay. Let us get going. All right, जों आगोलावबो सोलोंबोखादों थाखो 9आव क्लास 9आव linear equationखौ जों नैबेबायदि लिरनो हायो जेरैहाय a1 x plus b1 y plus c1 equal to 0. जेराव a1 b1 खौ जों coefficients बुङो coefficient, okay? c1 खौ बुङो constant, correct? Now example any जेरैहाय 2x plus 3y minus 30 equal to 0. बे मोनसे example, correct? आरो मोनसे example बावनि 3x plus 2y plus 20 equal to again 0. बे मोनसे आरो example बाव. दा बे गासिबो equations फ्रा actually straight line. Okay, because in straight line now देखायनो हायो जेरै graph coordinate geometry मोनो बिदि graph plot खालामबा जेरै बे लाइनखौ लादो जेनेबा बे ओरै थांदों straight line जेनेबा नैबे लाइनआ थांदों ओरै. Okay, बेबायदिनो straight line बिसोर गासिबो. Now there is an intersection here. दानस'लायनाय दं. Okay, लाइनफ्रा दानस'लायनाय जानो हागौ जेरै बे मोननै लाइनआ दानस'लायदों. नङाबा लाइनफ्रा parallel बा लिगबो जानो हागौ like this. Parallel दानस'लायाखै. नङाब्ला लाइनफ्रा एक्चुअलि मोनसेनि सायाव मोनसे थादों जेरै बे मोनसे लाइन बेनि सायावनो आरो बेबायदि मोनसे फैदेरदों. Okay, मोनसेनि सायाव मोनसे जाबसिनलायदों बेखौ होनो coincident. Okay, so लाइनफ्रा थोंगोर लाइन सिदा हांखो खेंख्रा खेंख्रि नङा लाइनफ्रा बेबायदि coincident intersection जानो हागौ दानस'लायनो हागौ लाइनफ्रा parallel एबा लिग जानो हागौ एबा लाइनफ्रा बेबायदि जाबसिनलायनाय जानो हागौ coincident. Okay, let us see some example now. All right. सोंथि 3.1 नि first exercise. बेखौ जों दिनै solve खालामनो नाजागोन दे. Step by step. We'll do very, very slowly. All right. फरायग्रोनि. First, बुंदों बिबारिया बिनि फिसाजोनो खिन्थायो. बिबारिया जाहैबाय mother, correct? बिबारिया फिसाजोनो खोन्थादों. मा खोन्थादों? 7 बोसोरनि सिगां आं बै समाव नों जेसेबां बैसो बेनि 7 फानमोन. 7 फान माने 7 times, right? Next line लिरबोदों.
आरोबाव दानिफ्राय 3 बोसोरनि उनाव means after 3 years from now नों जेसेबां बैसो जागोन आं नोंनि बैसोनि फानथाम जाहैगोन means 3 times बेयो मुजिथाव नङाना is it not interesting question mark बे थाथायखौ रोदा सानखान्थि आरो सावगारिजों दिन्थि बे सिचुएशनखौ बे थाथायखौ एलजेब्रिक एक्सप्रेसनाव दिन्थिनो थिनदों आरो सावगारिबो बानायनो थिनदों जोङो एलजेब्रिक एक्सप्रेसनखौ बानायगोन जोङो सावगारिखौ दिनै बानायनाय नङा मानोना जों सावगारिखौ सोलोङाखै नेक्स्ट सेसनाव नेक्स्ट भिडियोआव जोङो सावगारिखौ बानायगोन दिनै जोङो एलजेब्रिक एक्सप्रेसनखौ बानायगोन अलराइट नाउ जोंहा बाव मोननै थाथाय दं दे दैट इज द मोस्ट इम्पर्टेन्ट मानोना जोङो मोननै इकुवेशन बानायनांगोन राइट लिनियार इकुवेशन जरा समानथाय बानायदोंथ' बेयाव मोननै समानथाय जों बानायनांगोन इकुवेशन्स दा बाहाय मोननै थाथाय दं फार्स्ट थाथाया जाहैदों 7 years आगोल 7 बोसोरनि सिगां बे मोनसे कन्डिशन आरो बुंबावदों 3 बोसोरनि उनाव बे मोनसे इकुवेशन जागोन अलराइट लेट अस नाउ बे थाथायफोरनि मा बबे सोदोबफ्रा इम्पर्टेन्ट बेखौ जोङो आगोलावनो सायख'नानै लानांगोन आइडेन्टिफाइ खालामनांगोन ओके अलराइट फार्स्टआवनो दङ जोङो 7 बोसोरनि सिगां बिमानि बैसोआ 7 बोसोरनि सिगांआबो भेरि इम्पर्टेन्ट आगोल बिफोर आगोल उन बेयो भेरि भेरि इम्पर्टेन्ट ओके बेयो सिगां आं बै समाव नों जेसेबां बैसो बेनि 7 फानमोन 7 फानाबो इम्पर्टेन्ट बे मोनसे फुरा थाथाय एक्सप्रेसन जागोन बे मोनसे इकुवेशन जागोन 7 बोसोरनि सिगां means 7 years ago 7 timesमोन बिमानि बैसोआ फिसानि बैसोनिख्रुइ होमबा दा बेसेबां बैसो जों मिथिया ओके दानि बैसोखौ जों मिथिया आच्छा नेक्स्ट लाइनाव आरोबाव दानिफ्राय 3 बोसोर 3 is very very important 3 बोसोरनि उनाव दे सिगां नङा उनाव आफ्टर नों जेसेबां बैसो जागोन आं बिनि नोंनि बैसोनि फानथाम जाहैगोन 3 times बेयो मोनसे आरो इम्पर्टेन्ट वर्ड्स जोंहा दा मोनसे इम्पर्टेन्ट वर्ड्स दङ देयर आर 6 इम्पर्टेन्ट वर्ड्स मोनद' दङ दे 7 सिगां 7 फानमोन देन 3 उनाव आरो फानथाम दा जोंहा 7 years आगोलनि बैसोखौ जों मिथिया 3 बोसोरनि उनाव मा बैसो जागोन बेखौबो मिथिया गेजेराव मा दङ दानि बैसोखौ मिथिबा जोङो 7 years बेसेबां बैसो बेखौ मिथिगोन राइट आरो 3 बोसोरनि उनाव बेसेबां बैसो जागोन बेखौबो जोङो मिथिनो हागोन ओंखायनो जोङो हमनानै लानांगोन दानि बैसोखौ जोङो भेरिएबल बायदि हमनानै लानांगोन दे होमबाना जोङो 7 years आगोल आरो 3 बोसोरनि उनाव मा जागोन होमबाना जों बेखौ केलकुलेट खालामनांगोन ओंखायनो जोङो दानि बैसो बेखौ हमनानै लानांगोन ओके बावनाय दिनै जोङो हमनानै लाबाय मा दानि बिमानि बैसो इक्वल टु एक्स मोनसे भेरिएबल करेक्ट दिस इज अ भेरिएबल करेक्ट आरो दानि फिसानि बैसो इक्वल टु वाइ एगेन बेयो मोनसे भेरिएबल जों मिथिया सोलायस्लु बियो ओंखायनो जोङो हमनानै लाथ'दों नाउ 7 yearsनि उनाव आगोल बे जुदि दानि बैसोबा 7 yearsनि आगोल 7 बोसोरनि आगोल बिसोरनि बैसोआ मामोन नायदिनै 7 बोसोरनि आगोलाव बिमानि बैसोआ x minus 7 नंगौना नङा is it x plus 7 no आगोलसो होनदों दानानो 7 बा दानानो x बा 7 बोसोर आगोलाव माइनास जागोन खम जागोन राइट बैसोआ खम जागोन that is why x minus 7 7 बोसोरनि आगोल बिमानि बैसोआ x minus 7 बेबादिनो फिसानि बैसोआ y minus 7 राइट आरो नायबोदों 3 बोसोरनि उनाव
after 3 years ba बैसोआ बारायगोन right बिमानि बैसोआबो बारायगोन फिसानि बैसोआबो बारायगोन current दानि बैसोनिख्रुइ correct ओंखायनो बिमानि बैसोआ मा जागोन after 3 years x plus 3 correct थिग बेबायदिनो फिसानि बैसोआ जागोन y plus 3 बिमानि बैसोआ जागोन x plus 3 आरो फिसानि बैसोआ जागोन y plus 3 okay do you agree with me right now जोङो दानि बैसोखौ हमनानै लाबाय दानि बैसोखौ हमनानै लानानै जोङो 7 years बैसोनि आगोल बे बैसोखौ हमनो हाबाय बेनिफ्राय 3 बोसोरनि उनाव मा बैसो जागोन बेखौबो जों हमनो हाबाय correct now second step this is third step जाहैदों इकुवेशन खालामनाय समानथाय खालामनांगौ जाना बिमानि बैसो आरो फिसाजोनि बैसोखौ समानथाय खालामनांगोन इकुवेशन खालामनांगोन ओके एक्सप्रेशन होमबासो जोंनि बे सल्यूशना फैनो हागोन जों सल्यूशनखौ मोननो हागोन alright next step 7 years नि आगोल बिमानि बैसोआ फिसानि बैसोनिख्रुइ 7 फानमोन 7 times ओंखायनो बिमानि बैसोनि बे x minus 7 आरो फिसानि बैसो 1 minus 7 नि गेजेराव जा रिलेशन जागोन इक्वल इकुवेशन खालामनोबा जोङो फिसानि बैसोखौ 7 जों माल्टिप्लाइ खालामनांगोन सानजाबनांगोन ओके 7 टाइम्स सानजाबनांगोनबासो फिसानि बैसोआ बिमानि बैसोजों समान जागोन okay that is why we are multiplying here right दा बेनो जाबाय मोनसे इकुवेशन राइट दा जोङो बेखौ सिम्प्लिफिकेशन खालामनांगोन ओके नेक्स्ट लाइनाव जोंहा दङ नै नेक्स्ट लाइना जाबाय बे x minus 7 equal to 7y minus 7 into 7 simple multiplication okay बेनिफ्राय आरो बेखौ सिम्प्लिफाइ खालामबावबा जोङो नेक्स्ट लाइनाव मोनगोन x minus 7 minus 7y plus 4 equal to 0 then right you know right how to simplify it okay आरो बेखौ सिम्प्लिफाइ खालामबावबा जों मोनगोन x minus 7y plus 4 times 42 equal to 0 बेनो जाहैबाय first equation first समानथाय first algebraic expression okay we are done with the first one now second of बुंदों 3 बोसोरनि उनाव बिमानि बैसोआ फानथाम जागोन फिसाजोनि बैसोनि होमबा मा जागोन जोङो बेखौ इकुवेशन खालामनोबा इक्वल खालामनोबा मारै लिरनांगोन जोंलाय एक्सप्रेशना मा जागोन फिसाजोनि बैसोखौ जोङो 3 जों एबा 3 जों माल्टिप्लाइ खालामनांगोन राइट होमबासो बिमानि समान जागोन ओंखायनो x plus 3 नैबे लाइनखौ नाय x plus 3 equal to 3 into y plus 3 फिसाजोनि बैसोखौ जोङो 3 जों माल्टिप्लाइ खालामदों 3 जों माल्टिप्लाइ खालामदों ओके होमबासो बिमानि बैसो आरो फिसानि बैसो समान जागोन राइट नेक्स्ट लाइनाव सिम्प्लिफाइ खालामबा जों मोनगोन x plus 3 equal to 3y plus 3 into 3 simple okay next लाइनाव आरो जों मोनगोन x plus 3 minus 3y minus 9 equal to 0 okay आरो सिम्प्लिफाइ खालामबाव जों मोनगोन x minus 3y minus 6 equal to 0 बेनो जाहैबाय second equation algebraic expression okay so जोङो मोननै इकुवेशनखौ मोननो हाबाय मोननैबो linear equations correct that is how we have solved this problem this particular exercise नोंथाङा जुदि माबाफोर डाउट दङबा कमेन्ट सेक्सनाव लिरदो दे आं एक्सप्लेन खालामगोन okay let us move on all right दिनै एसेनोसै बबेबा मोनसे पइन्टखौ मोजाङै बुजियाखैब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरदो
Take care. Bye.